गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोना खामानि मावगासिनो दङ। लोगोफोर, आङो दिनै आंनि न'आवनो बेनिफ्राय जोंनि जायगानि बागानपारा आनसलिकनिनो जोंहा फंबाय बड' मिक्सार फंबाया माने मिउजिक भिडिअ देखायो। बेनिफ्राय फंबाया माने आंनि न'आव फैदो, माने आंखौ लोगो हमनो फैदो। फंबाया आंनो मेजिक देखायगोन मोननै मोनथामसो। बेनिफ्राय लोगोफोर, आं बेखौनो बुंगोन, फंबाय बड' मिक्सार मेजिक, फंबायनिया माने मेजिक चेनेल आरोना, मेजिक देखायो। बेनिफ्राय आंनि गासै लोगो नोंथांमोना बा आंखौ जायफोरा मोजां मोनो बे फंबायखौबो सापर्ट खालामनानै हो। लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै हो, फंबायखौबो जौगाहो। फंबाया जाहाथे माने मोजां मोजां मेजिक देखायनो हायो आरो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला, अनसायनाय मोनोब्ला माने मेजिकखौ देखायलांबाय थानो माने गोसो गुदुं जायो। अब्ला फंबाय दे स्टार्ट खालामदो। दिरुंखौ ओरैनो मायाफोर जनाय माबा मायबि दोङो नामा ओरैनो? दे गैया। गैया न'? थ' होमबा आंनो ब्लेड दोङो आरोना, माने इखो दिरुंखौ दा हमना ला ओरैनो दिरुंखौ आरोना ओरैनो गेजेराव इखो दा इयाव गेजेराव हास'नाबा होमबानिया मा जागोन इ दिरुङा? माने जौखागोन आरोना। नाथाय इखो आङो माने हास'नानै माने जरायफिनगोन आरोना आङो जादुजों माने मेजिकजों। थ' नायनाय नोंथाङा स' इ दिरुं दोङो। स' इखो आदायानो हास'ना होदो नैयाव। लोगोफोर नाय मा जाखो इयो थुक्रानै जालांबाय आरोना, थुक्रानै। स' इखो आङो खाज्रायफिननोसै आरोना, खाज्रायफिननोसै माने ओमफ्राय इदि खासे फायबाव आरोना। आं मोनसे मिउजिक नायो। दिरुङा नैयाव दोङो दै, आंनि नैलानै हास'नाया इयाव दोङो। दैनो ओमफ्राय आं इखो नैयाव हमसै, इयाव हमबाय, ओमफ्राय आदाया नैयाव हमदो, इयाव हमदो। ओमफ्राय दा जरायनाया महा दोङो? आङो हास'नाया इयाव दोङो ना? र' आंदो मोनसे स्प्रिं दोङो आरोना। बे स्प्रिंखौ आं थारमाने खेबथाम फिदिंना होनोसै आरोना। खेबथाम फिदिंनानै आं ओरैनो माबा खालामना होबाय आरोना। ओमफ्राय हास'नाया महा दोङो दा? हास'नाया इयावनो दोङोमोन न'? आं आखाइदो जास्ट ओरैनो हमथेना लादो आरोना। स' इखो आं मा खालामगोन, इखो जरायफिननो हागोन आरोना आं मेजिकजों। जास्ट 1 2 3 नायनो हायो, दिरुंखौ नायनो हायो आरोना, चेक खालामना नायजायो। थेंक इउ फंबाय। थेंक इउ आदा, थेंक इउ। बहुत मोजां। आरो बिदिनो आवगायलांबाय था। नों बेफोरखौ मा अनलाइन बाय हरदों ना मा? बेफोरखौ दिरुंफ्रा ओरैनो न'आवनो निजेबो खालामनो हायो। ओमफ्राय आरो खायसे गिदिर गिदिर माबाफोरखौ बायनो हायो आरोना, ओरै बायना मोनो। इ टासआ जायखिजाया आं इनिफ्राय गांसे लाबाय, सिम्पोल टास। इखो आं एबार मा खालामो थारमाने, माने जोबोर हार्डनि खामानि आरोना। इखो जबेद खाना माने इण्डियान गट टेलेन्टआव खोन्थिदोंमोन आरोना। इखो आं थारमाने बिसिनानै माने जरायफिनगोन आरो टासखौ ना। एकदम सिम्पोल टास, टेनसन गैया, एकदम नर्मेल आरोना। एकदम प्लेइं कार्डनिफ्रायनो लाखादों आं न'। स' इखो आङो फार्स्टआवनो, ओमफ्राय इखो आङो मा खालामनो, थनबाय आरोना। ओमफ्राय थननानै ओमफ्राय इखो आङो बिसिनोसै आं हा। स' इखो बिसिबाय आङो, ओमफ्राय इखो जानोसै आरो आंना। आं नायबाय थायो नोंनि भिडिअखौ, दिनै माबायाव नायनोसै आरो रियेलाव। थ' नै जाबाय आरोना, टासआ जखाबाय एकदम। ओमफ्राय आं जरायफिनगोन आरोना। नै लोगोफोरा एकदम थुख्रा थुख्रि जाजोब्बाय, इखो जरायफिनगोन आरो आंना। ओमफ्राय ना थ' फाइनेलि आदा नाय, ओमफ्राय नै सिनाबो दोङो आरोना, जनायनि सिनाबो दोङो एकदम नै। सिनाबो दोङो, नाय सिना दोङो, नायनो हागोन। एकदम सिनाबो दोङो। जागोन। सिनाबो दोङो आरोना, एकदम नै जनायनि सिनाबो दोङो, पुरा नै दोङो। एकदम सेम आरोना, नै जेराव जेरै जिदोंमोन एरै सिनानो दोङो आरोना। माने आं एबार आदानि माइन्दखौ एसे फरायना नायनि आरोना, माइन्ड रिडिं खालामनोसै थारमाने आदानि माइन्दखौ। नायनोसै आं, जायखिजाया आदाया आंनि मेगनाव एसे नाय आरोना। अके जाबाय। ओमफ्राय आं दा इयाव जायखिजाया आंनि गोसो बायदि आं माने दायो आदाया मा खालामनो थांगासिनो, मा मानि थाखाय, आं जायखिजाया टासनि गेजेराव जायखिजाया आं गांसे माने सेलेक्ट खालामना लानोसै। जाबाय, आं जायखिजाया इयाव गांसे सेलेक्ट खालामना लाबाय हा।
इखो गासैबो नुखाजोब्बाय आं इयाव सोना दोनबाय आरोना ओमफ्राय सब कार्डआथ' बेलेग बेलेगानो नङा होमबा सब बेलेग बेलेग ओमफ्राय इखो आं मा खालामगोन इखो खिथिखाबाय दे आं नै दा आदाया जायखिजाया इखिनियाव नोङो जायखिजाया बाय गेजेरफोरनिफ्राय आं हमना मोनै बायदि नों गांसे डिसाइड खालाम आरोना इयो स' इयो आदानि कार्डआ इयो आं ओमफ्राय बाखि कार्डखौ सब उल्टायजोब्बाय सब उल्टायनानै नाय नोङो सब बेलेग बेलेग कार्ड आरोना सब बेलेग बेलेग कार्ड स' आदानि कार्डआ मयमोन आदाया इखो खालामदो ओमफ्राय इखोबो आं सब इ गांसेखौ माबाबाय ओमफ्राय इखौ सब बेलटायजोब्बाय आरो आंना नै सब बेलेग बेलेग कार्डखानि स' इ कार्डखौ आं सेलेक्ट खालामाखै आदाया नोंनि गोसो बायदि सेलेक्ट खालामदो नङा होमबा स' इ कार्डआ मा आं मिथिगोन नामा आंथ' मिथिनाय नङा आदायाबो नुवाखै आदायाबो मिथिनाय नङा आं दानिनो बुंदोंमोन आदा नोंनि माइन्डखौ आं माने माइन्ड रिडिं खालामना लाखिबाय थ' आं इनि एन्सारा मा जागोन थारमाने आं दानिनो माने गासैनिबो सिगाङावनो थारमाने इयाव एन्सारखौ सोना होखादों आरोना थ' आदाया खेबसे मिलायना नायदो इदो एन्सारा सेम जादोंना जायाखै नाय खेबसे मिलायना नाय आरोना बेखौ नायग्रोखादो जायखिजाया गोसो बायदि आरोना जायखिजाया आं मिथियाबोदै लोगोफोर जायखिजाया आदाया जिखो माने माखौ सेलेक्ट खालामगोन आंथ' मिथिया नङा होमबा थेंक इउ आदा थेंक इउ थेंक इउ मोजां मोनबाय माने आङो डाइरेक्ट माबायावसो नायबाय दंमोन बेनि भिडिअ नायोमोन फैनानै देखायफैदो लोगोफोर सापर्ट खालामनानै हो मोनथाम बल आरोना माने बहुत फेमास मेजिक आरो नायो नायनो हागोन मोनथाम बल दङ आरोना स' बला महा दङ इयाव दङ ना नायखा जेबो गैया ओमफ्राय बल आंदो खैथा दङ मोनथाम इयावबो एख' गैया आं इखौ ओरै खोब्बाय ओमफ्राय बल आंदो खैथा दङ एख' गैयाना ओमफ्राय बला मोनथाम ओमफ्राय बलखौ आङो मायाव लागोन नै इनि सायाव लागोन आरोना सायाव लाना आङो जेबो गैया दे इबो एकदम नोंथांमोना नायनो हागोन नै एकदम ताजा गब्लंनाय दैफोर दङ नामा आदा चेक खालामना नाय एसे ओरैनो गैया इबो गैया इबो गैया एख' गैया दै ओमफ्राय आं इखौ मा खालामदो इयाव सायाव लाना दोनबाय आरोना ओमफ्राय ओरै इखौ खोबना होबाय बला मायाव दोङो नै गिलासनि सायाव आरो इनि सिङाव माने गेजेराव दङ आरोना ओमफ्राय इखौबो खोबबाय ओमफ्राय बला दा महा दोङो नै गिलासनि गेजेराव दङ आरोना बे आदाया दा खेबसे ओरै खालामना हो स' बला मायाव दंमोन नै माने गेजेराव आरोना सिनथारनि सानि मोनसे गब्लं सब्लं सब बिन्दास नायनो हागोन टेनसन गैया स' नायनो हागोन ओमफ्राय इयाव इ मोनसे दङ ना एबार इखौ आं लाबोजोबनोसै आरोना स' नाय एख' गैया दै ओमफ्राय इखौ मारिनोसै दा आदाया खेबसे आरो खालामना होबाव आरोना बाय एसे प्रब्लेम जादों आरोना स' फाइनेलि फैबाय आरोना थ' बला गेजेराव दङमोन नङा होमबा बला मायाव दंमोन गेजेरनिफ्राय थारमाने आं इयाव गिलासाबो जेबो गब्लं गैया दै एकदम गिलासाबो जेबो गब्लं गैया टेनसन गैया एकदम ओमफ्राय दा आरो इ मोनसे दंबावोना इखौ आङो इखौ इ मोनसेखौबो थारमाने सिङाव खेदाय थानोसै आरोना स' गिलासखौबो नायनाय एकदम जेबो गैया आरोना स' नाय स' बला दोङो इनि गेजेराव नङा होमबा स' फाइनेलि मा जाखो मोनथामबो माने सिङाव थांजोब्बाय आरोना माने बला दंमोन गेजेराव लोगोफोर आङो बे माबाखौ मेजिक बे मोनसेखौ गोबां ट्राइ खालामदों आरो हमदांनो हायाखै आङो दा भिडिअनि उनावसो सोंना लासिगोन जागोन आं भिडिअ जाथ'बाय इखौ खोन्थिथ'ला आरो ओमफ्राय आरो ओरैनो खोन्थिबावनाया ट्राइ खालामदों आं फंबायमोन बे मोनसे मेजिकखौ मोजां मोनदों फंबाय थेंक इउ आदा थेंक इउ जायखिजाया आंनि गोसो बायदि गांनै कार्ड सेलेक्ट खालामबाय हा ओमफ्राय आदाया दा बुङो आरोना आं इनिफ्राय माने खैखान कार्ड लानांगौ इयाव इनिफ्राय 10 खान 12 खान 15 खान गांबा लाबाय ओमफ्राय आंनि टास्कखौ ना दा इथिंनिफ्राय होग्रोनांगौ ना इथिंनिफ्राय होग्रोनांगौ न' माने आंनि गोसोआ थारमाने माने आरो साराफोर माने माबा बुंलायगोन आदानि गोसो बायदि बुङो आरोना इथिंनिफ्राय अके स' आंनि गोसो बायदि खालामाखै आं आदाखौनो सब खालामनो होदो आरोना आदाखौनो सेलेक्ट खालामनो होदो स' फार्स्टआवनो आदाया नायग्रो आरोना नै कार्डआ मा आरो इ कार्डआ मा इखौ नायग्रो खोन्थिना होजायो आरोना खोन्थिना होजायो केमेरानि सिगाङावनो खोन्थिना हो
बेलथायना दोनदो बेलथायदो नुखाबाय जेब्ला काल्पान होनो न' ओमफ्राय जायखिजाया इ कार्डदो आङो ओमफ्राय इ कार्डखौ सेम खालामनो नाजागोन आरो ना फार्स्ट टाइम खालामनो नागिरदों इ मिउजिकखौ आं माने हायो ना हाया एकदम माने बुहुत नाजाबाय थादों आरो ना आं टिभिनिफ्राय दिनै फार्स्ट टाइम बिदि पाब्लिक बा बिदि माबा श' खालामनायदों आरो ना स' आंनि गोसो बायदिबो खालामाखै सब आदानि डिसाइड मथे आदानि गोसो बायदि खालामदों आरो ना स' आदाया जेखान लानो दैखान लादो ओमफ्राय आदाया जेथि दोननो दैथिं दोनदो न' स' आं नाजानोसै आरो ना स' फाइनेलि मिलायदो ना 6-6 मिलायदो ओमफ्राय स' इखौबो नाजानोसै आरो आंना स' मिलायदो रोंमारगौ माने एसे एनै ओरैनो आरो ना एसे एनै आदाखौ खोमानो हागोन नाथाय दिहुनफिननो एसे टान जागोन आरो ना नांगोन थ' जाथ'बाय नामा दिनैनि थाखाय आदा बरिया फंबाय थेंक इउ आदा बरिया मोनदों मालाबा नेक्स्ट टाइम आरो माने बाय गोदोर आरो बाय मोजां खिथिबाव नाजागोन आरो ना थेंक इउ आदा जोंहा फंबायाबो मा दङ एनएल हिट ब्लग एनएल हिट ब्लग मा भिडिअसो फंबाय नोङो ब्लग भिडिअ फंबायमोन प्लिज आरो आंनि गासै लोगो नोंथांमोन जोंहा फंबायाबो आंनिनो लकेल एनएल हिट ब्लग भिडिअ होयो 1K जानोसै नोंथांमोननि सापर्ट नांगो लोगोफोर नोंथांमोना आदानि सापर्ट खालामलायना होबानो जाबाय बर'जों बर' गासैबो अनलायना थाबासो जौगालाङो नङा होमबा फंबायमोन आंनि न'आव फैनानै बेफोरबायदि भिडिअ देखायनायनि थाखाय थेंक इउ आदा थेंक इउ आरो जेबो बुंनांगौ गैला लोगोफोर जोबोर मोजां मोनदों थेंक इउ आदा रियेलाव नायनो एसे बेलेग आरो मबाइलाव नायनो एसे बेलेग जायो आरो ना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै थेंक इउ जय हिन्द